हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो मोजां खौरां बा गोदान खौरां लाबोनो नागिरदों। दा बे खौरांफोरा मा नोंथांमोना नायलांबा नुनो मोननाय जागोन। फार्स्टआव नुनो मोननाय जागोन दुखुनि बाथ्रा, अमित शाह बिथां नखर मन्थ्रिनियाव COVID-19 पजिटिभ मोननाय जाबाय होनदों। बिथाङा गावनो टुइट खालामनानै फोसावदों आरो बिथाङा देहा फाहामसालियाव थिसनजाबाय होनदों। दा आरो बिथाङा खावलायबावदों साफ्रोमखौबो जुदि कर'नानि लक्षण जुदि हमनो हाबायब्ला थाबैनो गावखौ चेक खालाम अर्थात टेस्ट खालामनानै नायजा होननानै बिथाङा साफ्रोमखौबो खावलायहरदों। दा बिथांनि देहायाव थाबैनो जाहाथे नेगेटिभ जाफिनो बिनि थाखाय साफ्रोमबो आरज गाबनो गोनां आरो चेनेलनि गेजेरजों आंबो आरज गाबहरनो थाबाय बिथांनो थाबैनो जाहाथे नेगेटिभ जाफिनो। बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन फारसेथिंजाय बावैसो सप्ता सिगाङाव COVID-19 पजिटिभ जानानै अमिताभ बच्चन बिथाङा फाहामथायाव लागासिनो दंमोन, नाथाय बिथाङा दिनै फुङाव नेगेटिभ जाबाय आरो हस्पिटालनिफ्राय डिसचार्ज जाबाय होनदों। नाथाय बिथाङा न'आवनो आरोबाव क्वारेन्टाइन थागोन होनदों। दा फारसेथिं मोजां फारसेथिं गाज्रि आरोखि। बेनिफ्राय आरो नुनो मोनगोन नेक्स्टआव चिरांनि गसाइ गामिनि जोंफुं क्लाब आरो लाइब्रेरिनि नाजानायाव गामिनि सिङाव थानाय थांनाय HSLC आनजाद आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जायफोर बिथांमोना उथ्रिदोंमोन बिथांमोन फरायसाफोरखौ क्लाबनि जानानै बरायनाय जादों। दा थुलुंगानाया बयनिख्रुइबो गेदेरथार बाथ्रा, बेनि थाखायनो साफ्रोमबो बेबायदि हाबाखौ मावनाया मोजां। नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन दुखुनि बाथ्रा आरो बेयो जोबोद सोंखारि जाथाव जे चिरांनि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव भारत भुटान सिमा जिङाव फिन दायना सन्देहजों बुथारनो नाजानाय जादोंमोन होनदों, नाथाय थैयाखिसै। साब्रैबो थैयाखै, बिथांमोना साब्रैमोन। सानैखौ बसुमतारी फोलेर आरो सानैखौ चद्रुधर फोलेरनि होननानै बुंनाय जादों। बाहाय माखासे जाहोननि थाखाय नामखौ बुंनाय जादिया। बे सानै हौवा आरो सानै हिन्जावमोन होनदों। थांनाय हराव बे जाथाया जालांदों। दुखुनि बाथ्रा दि दासिमबो बेबायदि खोमसि फोथायनायजों खास्रि बिस्रि हाबा मावनाया जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव जानानै फैदों। दा जोंनि समाजाव बेबायदिया माला गोमोरलांगोन बेखौ जों बुंस'नो हाया, नाथाय जोङो समाजा गोख्रों नाजायोबा बेयो थाबैनो गोमोरलांगोन। दा आसा खालामो बिथांमोननि देहाया थाबैनो गाहामै गाहाम फैफिनगोन साब्रैनियाबो। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन क'क्राझारनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फिल'सफि बिफान दाबिदों लाइमोनफोरा। दा बेखौ ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां दाबिदों आरो बेयो गोसारगासिनो दङ। दा बेयो आसा खालामो दाबिनायनि गेजेरजों बियो सुफुंजागोन आरो दाबियोब्ला बियो जाफुंमारोबो बा नाजायोबा जाफुंमारोबो। बेखायनो साफ्रोमबो बिथांमोननि दाबिखौ जाफुंहोनो थाखाय जों नाजानो नांगोन। दा बिफान एबा बबेबा मोनसे इडुकेसननि डिपार्टमेन्ट बारायनाया गाज्रि खोथा नङा, बेयो साफ्रोमनिबो थाखाय मोजां खोथा, मोजांनि लामा। दा बेखायनो जों साफ्रोमबो बेयाव मदद होयोबा मोजां जागोन। दा जेसेबां गैयिफोर डिपार्टमेन्टफोर दङ, जेसेबां नांगौखिनि दङ बेखौ जोङो बिनानै लानो हायोबा जोंहा मोजांसो। बिनि थाखायनो जोङो बिथांमोनखौ जों हाजासे हेफाजाब होनो नांगोन। दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोन। उननि भिडिअ नोंथांमोनखौ उनाव फोसावना लानाय जागोन उननि खौरांफोरखौ। एसेनोसै, गोजोन्थों।